खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय चिरांनि बासुगावआव पुलिसनि सेबनाय सरकार ब्रादार्स एन्ड हाउस मुंनि फसंथानाव पुलिसा रेड खालामदोंमोन जेराव 12 भल्टनि मोनस्नि बेटारि रिक्सानि बेटारिफोरखौ हमनो हानाय जादों। गिबियाव मटरसाइकेल सिखाव निजोम बसुमतारी आरो इदिजा नार्जारिखौ पुलिसा हमनो हादोंमोन। निजोम बसुमतारी आरो इदिजा नार्जारिया मटरसाइकेल खावनायजों लोगोसे बेटारि रिक्सा बा इ-रिक्सा खावनायाव लोब्बा थानायखौ फोरमायथिदों पुलिसा। बेनि उनाव बिसोर सानैखौ हमनानै सोंनाय फिननाय लानायावनो बेटारि रिक्सानि बेटारिफोरखौ सरकार ब्रादार्स एन्ड हाउस मुंनि फसंथानाव फानहैनायखौ मिथिनो मोननायनि उनावनो चिरांनि बासुगाव पुलिसा सरकार ब्रादार्स एन्ड हाउस मुंनि फसंथानाव सेबहैदों जेराव 12 भल्टनि मोनस्नि बेटारि रिक्सानि बेटारिफोरखौ हमनो हादों। गुवाहाटिआव भारा थाग्रा खथानि सिङाव सासे सेंग्रानि गोथै देहा बोखांनो हादों। 29 बोसोर बैसोनि फार्डिनान्ड सोरगियारिनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। रुक्मिणी गावनि नवरत्न पादआव बोखांनो हानाय जादों। फार्डिनान्ड सोरगियारिनि गोथै देहाखौ मिथिहोनाय बायदिब्ला फार्डिनान्ड सोरगियारि बिथाङा हटेल मेनेजमेन्ट कमप्लिट खालामखांनायनि उनाव साख्रि नागिरनो थाखाय गुवाहाटिआव भारा न'आव थाफैदोंमोन नाथाय बिथांनि गोथै देहाखौ मोननो हानाय जादों। खाथि खालानि सुबुंफोरा गेसाव मोनामनाय मोननायनि उनाव पुलिसनो खौरां हरनानै दिसपुर पुलिसा उनाव फैनानै दरजाखौ बुखावनानै नायफैनायावसो फार्डिनान्ड सोरगियारिखौ थैनाय थासारियाव बोखांनो मोन्दों। सानब्रै सानबा सिगांनो थैनानै थानाय जानो हागौ होननानै फोरमायथिदों पुलिसा। नाथाय बे जाथायनि आन्दोआव मा दं बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। मिथिहोबावनाय बायदिबा फार्डिनान्ड सोरगियारिजों सासे सिनाय मोनै सुबुंबो फैफादोंमोन नाथाय जाथायनि आन्दोआव गमामायैनो मा दंमारो गावनि जिउखौ फार्डिनान्ड सोरगियारिया फोजोबनानै लादों ना बे जाथायनि आन्दोआव गुबुन सोरनिबा आखाइ दङ बेखौ दासिमबो हमनो हानाय जायाखै। पुलिसा नायबिजिरनाय हाबाखौ मावगासिनो दङ। थामथि दामोदर मेम'रियेल अल इन्डिया अपेन काराटे चेम्पियनशिप गेलेनानै 2 सनानि मेडेल देरहानो हानायजों लोगोसे बेस्ट मेल प्लेयारखौ मोननो हादों हिमांशु सिंह दैमारी बिथाङा। उदालगुरि जिल्ला 1 नं माजगावनि भकतपारा गामिनि बिजयन्ती दैमारीनि फिसाज्ला 12 बोसोर बैसोनि हिमांशु सिंह दैमारी बिथाङा 2 सनानि मेडेल देरहासार जानो हानायजों लोगोसे बेस्ट मेल प्लेयारखौ मोननो हादों जायजों बिथाङा जोंनि बर'फोरनि थाखाय गोग्गानाय लाबोनायजों लोगोसे आसामनि थाखायबो गोग्गानायखौ लाबोनो हादों। थामथि दामोदर मेम'रियेल अल इन्डिया अपेन काराटे चेम्पियनशिप 2025 खौ थांनाय 18 आरो 19 अक्ट'बराव उडिशानि भुबनेश्वराव खुंनाय जादोंमोन। बेयाव बाहागो लानानै बिथाङा बे देरहासारनायखौ मोननो हादों। बेनि सिगांबो बिथाङा गुबुन गुबुन जायगाफ्राव मेडेल देरहासार जानो हादोंमोन जेरै लखिमपुर, सिलिगुरि, कार्बि आंलं आरो गुबुन गुबुन जायगायावबो बिथाङा मेडेल देरहासार जानो हादों। बेनि अनगायैबो बेंगालुरुआव थांनाय जानुवारि दानाव गेलेनायावबो 2 सनानि मेडेल देरहासार जानो हादोंमोन बिथाङा। क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय सेल्वेशन फाउन्डेशन रिहेबिलिटेशन सेन्टाराव सेरफांगुरि जाम्फैगुरि गामिनि सुरेन बरगयारी आरो सरमेला गयारीनि फिसाज्ला रिफुल गयारीया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। नाथाय नखरनिफ्रा बे खोथाखौ गनायनानै लानो हायाखै आरो जाथायनि आन्दोआव गुबुन खोथा थानायनि सन्देह खालामदों। ओजोंहाय रिहेबिलिटेशन सेन्टारनिफ्रायबो गावसोरनि सायाव अजद होनायफोरखौ लानानै खेंफोरथि होदों। थैनाय रिफुल गयारीनि नखरनिया मा अजद होदों बेखौ गिबियाव फोरमायनो आखायाव लाग्रोबाय। बिफाया फोरमायथिदों दि 1 सप्तानिफ्रायनो रिफुल गयारीया ड्राग्स लागासिनो दंमोन। बेनि उनाव 27 सेप्तेम्बराव रिहेबिलिटेशन सेन्टाराव दोनहैनाय जादों नाथाय 30 सेप्तेम्बरावनो फासि नांनानै थैबाय होननानै नखराव रिहेबिलिटेशन सेन्टारनिफ्राय खौरांखौ हरदों। मेनेजारआ माब्लाबा खोरखियाव माब्लाबा दरजायाव माब्लाबा भेन्टिलेशनाव फासि नांनानै थैदों होननानै फोरमायथिदों होननानैबो फोरमायथियो बिफाया। गार्जेन गैयालासे आरो पुलिस गैयालासे फासि नांनाय सुबुंखौ माबोरैहाय बोखारनो मोनखो आरो गार्जेन गैयालासे माबोरैहाय पस्टमर्टेम खालामनो मोनखो होननानैबो सोंथि खालामो बिफाया। ओजोंहाय थैनाय फिसाज्लानि गोथै देहाखौ अखानायैसो पस्टमर्टेम खालामखांनायनि उनावसो नुनो मोन्दों होननानैबो फोरमायथियो बिमाया। आरो रिफुल गयारीनिया खखाब बायनाय, गोदोना खं बायनाय आरो बिखुङाव गोसोम दागो दंमोन। बेनिखायनो बे जाथाया फासि नङा बुयै बुयै बुथारनायसो होननानै अजद होयो बिमाया। रिफुल गयारीनि नखरनिफोरा अजद होनायनि उनाव सेल्वेशन फाउन्डेशन रिहेबिलिटेशन सेन्टारनिफ्रायबो खेंफोरथि होयो। 27 सेप्तेम्बराव रिफुल गयारीखौ रिहेबिलिटेशन सेन्टाराव दोनफैदोंमोन। बेनि उनाव 28 आरो 29 सेप्तेम्बराव बिथांनो मेडिसिन होनाय जादोंमोन नाथाय 30आवनो बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लादों होननानै फोरमायथियो। 24 घन्टा नायग्राफोर थाखायो नाथाय दैनि जेंना जादोंमोन। बेयाव 4-5 मिनिटसो गेप जानायावनो
रिफुल गयारिया गावनि जिउखौ फोजोबनानै लानो खाबु मोनदों आरो जाय समाव रिफुल गयारिखौ फासि नांनाय हालोदाव नुफैदोंमोन बे समाव रिफुल गयारिया थैयाखैमोन, हां लागासिनो दंमोन। बेनिखायनो बिथांखौ रैखा खालामनो थाखाय फासि नांनाय हालोदनिफ्राय बोखांनाय जादों आरो लोगो लोगो MRM देहा फाहामसालियाव लानानै थांनाय जादों, जेराव मेडिसिनबो होनानै रैखा खालामनो थाखाय नाजानाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हानाय जायाखै। उनाव पस्टमर्टेमनि थाखाय सोरखारि देहा फाहामसालियाव लांनो गोनां जादों होननानै फोरमायदों। बिथांमोननि नखरनि सासे सिस्टार आरो लोगोआव सासे सेंग्रा बिथांमोनजों सावरायनानैनो बिथांमोनहा साखि जानायनि उनाव पस्टमर्टेमखौ खालामनाय जादों होननानै फोरमायथियो। आरो जाथाय जानायनि उनाव माबोरैहाय रिफुल गयारिया थैनाय बेखौ सावरायनो थाखाय 17 अक्ट'बराव रिफुल गयारिनि न'आव थांनानैबो सावरायहैदोंमोन। बेयाव रोखायै फोरमायथिबोनाय जादोंमोन दि मोननै बाथरुम दङ, बिनि दरजानि खाथियाव खोरखि दङ, बे खोरखियाव गाखोनानैनो भेन्टिलेसननि लहायाव बिसना सादोरजों गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। बेखौ नखरनि सोद्रोमाफोरनो रोखायै फोरमायथिबोखानाय जादोंमोन होननानै फोरमायथियो। क'क्राझारनि तितागुरियाव थानाय सेल्वेशन फाउन्डेशन रिहेबिलिटेशन सेन्टारखौ थांनाय 4 बोसोरनिफ्रायनो सालायदों, नाथाय दिनैसिमबो बेफोरबायदि जेबो जाथाय जाफेराखै। 384 खौ ट्रिटमेन्ट होदों, बेनि मादाव 297आ रिलिजबो जालांबाय होननानै फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो रिफुल गयारिनिया माखासे जारिमिनफोर दङ, जेरै सिगांनि समावबो बिथाङा फासि नांनो नागिरखांबायमोन आरो बिथांनिया मोजां मोननायबो दंमोन, नाथाय जेब्ला रिफुल गयारिखौ नखरनि सोद्रोमाफ्रा रिहेबिलिटेशन सेन्टाराव दोनफैदोंमोन अब्ला बेफोर खोथाखौ जेबो फोरमायथियाखै होननानै बुंथिदों, जेरावनाखि 90 साननि सिगां मा जाथाय जानायमोन बेफोरखौ गासै खोन्थानांगौनि नियम दङ, नाथाय बेफोरखौ खोन्थायाखै होननानै फोरमायथियो रिहेबिलिटेशन सेन्टारनिफ्राय। ST दाबिजों दुंहाव जादों आसामा। आफां आसाम आरो खर'सा आसाम जेरावबो जेरैथिंबो ST दाबि खालामनानै दुंहाव जादों। गसाइगाव लामायावबो सान्थालफोरा गोख्रोङै ST दाबि खालामदों। जुदि सान्थालफोरनो ST होआब्ला रोजा रोजा सान्थालफोरा लामायाव ओंखारनानै सोमावसारगोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। लोगोसे आसाम सोरखारनिसिम खुद्रियो। 2022 मायथाइयाव सान्थालफोरजों गोजोन गोरोबथा खालामनायखौ सोरखारा गारनानै दोनदों, मानोना गोजोन गोरोबथानि गिबि दाबियानो ST मोनथाय होनायमोन। नाथाय सान्थालफोरनो दिनैसिमबो ST होआखै आसाम सोरखारा होननानै फोरमायथियो आरो सान्थालफोरखौ साहा बागानियाफोरजों रुजुयो, नाथाय सान्थालफोरा साहा बागानियाफोरजों जेबो सोमोन्दो गैया बा रुजुजाया। जोंहा राव, हारिमु, गासै नेम निथि दंखायो आरो जोंनि सान्थालफोरा साहा बागानाव खामानि मावा होननानैबो फोरमायथियो बिथांमोना। बेबायदिनो ST दाबिखौ लानानै बिथांमोनहा गसाइगावनि लामायाव खुद्रिदों। ओजोंहाय खर'सा आसामावबो ST दाबि खालामनानै दुंहाव खालामदों आसामखौ। मोनानि समाव औवायाव अर फोजोंनानै रोजा रोजा सुबुंफोर बा मोनद' हारिनि सुबुंफोरा लामायाव ओंखारनानै खुद्रिदों, जायनाखि 2026 मायथाइयाव आसाम बिधानसभा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। बेखौ नोजोर होनानै ST दाबिनाया गोख्रोंसिन जानायखौ नुनो मोननाय जादों रायजोआव। थिग बेबायदिनो सान्थालफोराबो मैयानि सानाव गसाइगावनि लामायाव ST दाबिजों दुंहाव खालामदों आरो आसाम सोरखारनि हेंथायै गोख्रोङै धर्ना होदों। 31 अक्ट'बराव रिलिज जागोन जुबिन गार्गनि रय रय बिनाले सावथुना। सावथुनखौ नायनो थाखाय सुबुंनि होंगो दोंगो, जायनि थाखाय गोबाङानो सिनेमा नायनो टिकेट मोननो हायाखै। जायनाखि सावथुनखौ नायनो थाखाय सुबुंफोरनि बाना बा सुबुंफोरनि गोबां लुबैनाया बांदों, बेखौ नोजोर होनानै माखासे सिनेमा हलफोराव टिकेटनि बेसेनखौ गोबां खालामदों आरो फालांगि खालामनो नाजादों होननानै गोबां सुबुंफोरानो अजद होदोंमोन। बेनि उनावनो रय रय बिनाले सावथुनखौ दिहुनग्रानि हान्जाया सिनेमा हलनि बिगोमाफोरजों सावरायनानै दा सावथुननि टिकेटखौ एखेयैनो लाखिनाय जाबाय बेखौ फोरमायथिदों। दा सिनेमा हलफोराव जि डायनामिक प्राइजिं सिस्टेम दंमोन बेखौ गैया खालामनाय जासिगोन होननानै फोरमायथिदों। डायनामिक प्राइजिं सिस्टेम होननानै बुङोब्ला एखे सावथुननि थाखाय टिकेटनि बेसेना गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जायो, जेरै फुङाव खम, बेलासियाव गोबां, शुक्रबार, सनिबार आरो रबिबार बेफोर सानफोराव गोबां, मानोना बेफोर सानखालि नायग्रानि अनजिमाया गोबां, बेनिखायनो टिकेटनि बेसेनाबो गोबां जायो। माखासे समफोराव हिट नङै माखासे सावथुनखौ सिनेमा हलाव दिन्थियोब्ला खहा जानो गोनां जायो, बेनिखायनो बेफोर खहाखौ सुफुंनो थाखायनो बेबायदि खालामनाय जायोमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय जुबिन गार्गनि सावथुन रय रय बिनाले सावथुननि बेलायाव बेबायदि जानाय नङा होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनाले सावथुनखौ माखासे सिनेमा हलफोराव 3 दाननिफ्राय लानानै 6 दानसिमहालागैबो नायगिरिफोरनि थाखाय लाखिनो हागौ। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननो आं मोनसे मोजां खोथा फोरमायनो सानदों। जेब्लाहाय जोङो न'निफ्राय बाहेराव बेरायनो थाङो, बायजोआव जेब्ला जों थाङो, अब्ला जोङो न'नि जानाय लोंनाय बेफोरखौ गोसोखाङो नङासै? आंथ' बिराद गोसोखाङो।
माने हटेलफोरनि जायै बरिं जायो रेस्टुरेन्टफोरनि जायै बरिं जायो नङा होमबा न'नि ओरैबायदि ओंख्रि मोनजानाय मोनबा अमा बेदर न'नि जोंनि बर'नि स्टाइलाव संनाय अमा बेदर अनला सबाय बेफोरबायदि मोनजानायबा नारजि ओंख्रि मोनजानायबा बेफोरबायदि जों सानो नङा होमबा दा बेनिखायनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों मोनसे मोजां खौरां आरोखि ना जोंहा सिक्किम गेंटकआव जोंहा बर'नि हटेल दङ सिगांबो दंमोन नाथाय गेजेराव माखासे उसुबिदानि थाखाय बन्द जादोंमोन दा बे हटेलखौहाय बेखेवफिनबाय साइमन हटेल बे हटेलखौहाय बेखेवफिनबाय सिक्किमनि गेंटकआवनो दे बे हटेला बर'निनो जोंनिनो बर'निनो सिगांनिफ्रायनो दंमोन सिक्किमनि गेंटकआवहाय सिगां सीएम रेसिडेन्सनि साखाथियावनोमोन खिन्थु माखासे उसुबिदानि थाखाय हटेला बन्द जानानै दंमोन दायो बे हटेलखौ बेखेवफिनबाय बे हटेलाव थानायजों लोगोसे जोंहा बर'नि जानाय लोंनाय अमा बेदर नारजि सबाय बेफोरखौ मोनजागोन आरोखि जानो हागोन लोगोसे हटेलनिफ्रायनो टुर सार्भिसबो होगोन आरो हटेलनि भिउखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनो आखायाव लाबाय नोंथांमोनहा नायलांनो हागोन साइमन हटेला सिगां सीएम रेसिडेन्सनि साखाथियावनोमोन दा बेखौ सोलायनानै अल इन्डिया रेडिअ क्वार्टारनि साखाथियाव लांनाय जाबाय लाल बाजार ट्राफिक पइन्टनि साखाथियावनो 3 मिनिटनि जानथायावनो बे बर'नि हटेलखौहाय नोंथांमोनहा मोननो हागोन सिक्किम जायगायाथ' ओरैबायदि समायनायखा आंबो सिगाङाव थांखांबाय आरो आंबो बे साइमन हटेलावनो जोंनि बर'नि हटेलावनो थादोंमोन नोंथांमोनहाबो जुदि सिक्किमाव थांनायनि प्लान खालामदोंबा बे बर'नि हटेल साइमन हटेलावनो थानो हागोन फोनांजाबनो थाखाय जानबुं नाम्बारा 7501510292 नङाबा 7896571045 7501292996 गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय जाबाय आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो लायोदि जोंनि साइमन हटेलावहाय जानायजों लोगोसे थानाय बेनिफ्राय गासै ट्रिपखौबो जोंनो हेन्डेलियानि सार्भिस खालामनाय जायो बे होखानाय नाम्बाराव नोंथांमोना फन खालामनानै जायखिजाया समावनो नोंथांमोननि रोंगौथिखौ मिथिना लानो थाखाय जोंजों रायलायनो हागोन आं बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायनानै गोजोनोदि गोजोन्थों मोजां जोङो सिक्किम बेरायफैदोंमोन जोङो नाथुला थांबाय सांगुलेक थांबाय बायदिसिना बुस्थु नायहैबाय जोङो नायनानै फैखांनायनि उनाव जोङो दा गेंटकआव दङ बाजैनि हटेलाव जोङो जाफैदों बर' हटेल बेखायनो बड'लेण्डनि गासैबो रायजो राजाफ्रा जुदि सिक्किम फैयोब्ला नैबे बाजैनि हटेलाव फैनानै जाफैबानो जाबाय अमा नारजि सबायजों दाउजों आरो बेजों लोगोसे बायदि रोखोमनि माने बर'नि आइटेमफोर मोनो आरो बेखायनो जों बिराद मोजां मोनदों माने ओंखामा जों दस्राखौ जायै माने मोजां मोनथारलामोन दा मोनजानानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो थेंक इउ वेलकाम खुलुमबाय जोङो दाख्लै आं जेब्ला फार्स्टआव नायजेनदोंमोन सिक्किम रायजोआव जों फैनो होननानै जों थांखि लाखानायखामोन दा बेयाव मा सानदोंमोन जे मोनसे इउटुबाव नुदों आरोना दा बेयाव नुनायाव जे जोङो थाङोब्ला जे बाजेनाव हाबनानै जों फैगोन होननानैसो जों साननानै दंमोन दा बेनिखायनो जों एकदम थारैनो बाजेनि लकेसन हरनानै लाइभ लकेसन हरनानै थारैनो बाजेनि हटेलाव मोनजाफैनानै खोब गोजोननाय मोनदों थैंक इउ सो माच एन्ड मोस्ट वेलकाम नेक्स्ट टाइम भिजिट खालामबाव आरो थैंक इउ खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय गोजोन्थों